Welcome back to our Gwrlwi Solution channel for Santangman. To dini जोंनि भिडिअनि गेजेरजों थाखो 9 नि लेसन नम्बर 6 नि 6.1 नि 4 नम्बरनिफ्राय सावरायगोन माने जोंनिया नै चेप्टारनि मुङानो जाबाय जोंनिया लाइन्स एन्ड एंगल्स आरो बरै जागोन खना आरो हांखोफोर तो नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासखौ नायाखैब्ला अननानै नायबानो जाबाय मानोना प्रिभियास क्लासखौ जुदि नायाब्ला नैखौ डाइरेक्ट जुदि नायोब्ला अब्ला जुदि नोंथाङा जुदि बेसिक नलेजफोरखौ जुदि मिन्थिया अब्ला एसे प्रब्लेम जागोन आरोना बुजिनायाव तो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट जे प्रिभियास क्लासखौ जुदि नायाखैब्ला एटलिस्ट नायनानै लाबानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै बुजि मोनदोंबा लाइक होनो बावनो नाङा बयबो आरो जेसेबां हायो फरायसा नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामज्लायबानो जाबाय तो जों दा गोबाव खालामलासिनो 6.1 नि 4 नम्बरनिफ्राय स्टार्ट खालामदोंसै दा कुइसनाव नायदो नोंथांमोना मा नुदों बेवहाय दे कुइसनाव दङ दे सावगारि 6.616 आव जुदि x + y = w + z अब्ला फोरमान खालाम दि a o b आ दोंसे हांखो दा जोंखौ फोरमान खालामनो होदो आरोना नेया नोंथांमोना सावगारि नुखादों जोंनिया नै जोंना a o b नि मोनसेखौ जोंना मोनसे मा खालामनो होदो जोंखौ हांखो होननानै जोंखौ फोरमान खालामनो होदों जों मिथिगौ जे हांखो होनना फोरमान खालामनो होयोबा जोङो गायखान्थि 6.2 निफ्राय जोङो फोरमान खालामनो हायो गायखान्थि 6.2 नि फोरमायनाया माबायदिमोन गायखान्थि 6.2 खौ जुदि जों बाहायनानै फोरमान खालामबा नैबायदि आरोना जुदि जोंनिया नैबे मोनसे जुदि हांखो जानांगौबा नैबे मोनसे हांखो जानांगौबा नैनि सायाव जोंनिया जा रोदा सागोन बे रोदाया बे हांखो माबानि सायाव बे हांखोनि सायाव नैसोर मोननैखौ जुदि जों सोमजिनाय खनाया बेसोर मोननैनि खनाया जुदि जोंनि दाजाबगासेया जुदि 180 जायो अब्ला जोंनिया नै ए बि आ जोंनिया मा जागोन हांखो जागोन नै जुदि अ जायोबा होमबाना ए अ बि आ जोंनिया हांखो जागोन थिग बिदिनो जोङो बेवहायबो बेबायदि फोरमान खालामनो हायो जे जोंनिया ए अ बि आ हांखो जानांगौबा जोंनिया x जों y जों दाजाबनानै 180 मोननांगोन एबा z जों w जों दाजाबनानै जोङो 180 दिहुनो बा दिन्थिनो नांगोन अब्लानो जोंनिया फोरमाना जाबाय तो दा आं नैखिनाखौ नैथिं जास्ट बुजायनो थाखायसो खालामदों जा आं नैनिफ्रायसो दा एक्चुअल मेथ्सखौ खालामदोंसै सल्युसन होनानै सल्युसन तो दा गिभेन होना थानायफोरखौ जोङो लिरग्रोना लाबानो जाबाय जोंनिया मा होनाय दङ गिभेन होनाय दङ जे जोंनिया मा होनाय दङ x + y = मा होनाय दङ w + z तो नैखौ आं मा नाम्बार इकुवेसन होखो 1 नाम्बार इकुवेसन होबाय बेया जोंनिया मा होनाय दङ x + y = w + z होनाय दङ आरो जों मिथिगौ जे मोनसे नैबायदि नैयाव मोनसे बिन्दोनि बे गासै सारिय' साइडजों लोगो नांनानै जोंना बेसेबां डिग्री जायो फरायसानोंमोन बे गासै लोगो नांनानै जोंनिया जायो 360 डिग्री तो दा अब्ला जोंना 360 डिग्रीखौ माबायदि मोनगोन फरायसानोंमोन नै मोनसे खना नै मोनसे खना बेनिफ्राय बे मोनसे खना बेनिफ्राय बे मोनसे खना बेनिफ्राय बे मोनसे खनाया खैथा दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बे मोनब्रै खनाया लोगो नांनानै जोंनिया बेसेबां जायो 360 जायो तो जों सावगारिनिफ्राय मा लिरनो हायो सावगारिनिफ्राय जों मोनो नै माबायदि मोनगोन x + y + बेनिफ्राय w + z = बेसेबां मोनगोन जोङो 360 डिग्री तो बेबायदि मोनबाय जोङो नै आरो जोंना नैबे x नैबे y नैबे w नैबे z गासैखौबो दाजाबनानै जों बेसेबां मोनखो 360 बेखौ जोङो बयबो मिथिगौ तो ओमफ्राय जोंना नै x जों y खौ जे बे साइडथिं लाखिबाय बेनिफ्राय w खौ z खौ जों बिथिंलांबाय सरि x + y जागोन हा नैबे मा जागोन बेयाव x + y नै x + y खौ बे साइडथिं लाखिबाय बेनिफ्राय बे साइडथिं मा लांखो जोङो 360 जाबाय बेनिफ्राय w खौ z खौ लांबा जोंना -w जाहैबाय मा जाखो -z जाहैबाय तो ओमफ्राय जोङो नै x + 1 नि जायगायाव माने नैबे x + 1 दोङो दा जुदि जोङो नैखौ जुदि 2 नाम्बार होयोबा नाय बिथिंबो x + y दोङो बिथिंबो मा दोङो x + y दोङो दा जुदि जोङो दा नै 1 आरो 2 खौ कम्पेयार खालामबा जों मा मोनगोन therefore 1 आरो 2 निफ्राय मोनो तो नायदो दा 1 आरो 2 निफ्राय जों मा मोनगोन दानिया नैदो बेदो जोंना केन्सेल थांबाय जिहेतु समान अब्ला जों मा जागोन w + z = जोंनिया मा जागोन 360 डिग्री - w - z बेबायदि जाबाय आरोना जोंनिया फरायसानोंमोन तो ओमफ्राय जोंना
जुदि W प्लास निथिं Z होबाय इनिफ्राय नै W आरो Z खौ बिथिं लाबोबा जोंनिया मा जाफैगोन प्लास W प्लास Z इक्वल टु बेसेबां जाहैखो जोंनिया 360 डिग्री जाहैबाय थ' ओमफ्राय जोंनिया बिनि उनावहाय आं नै साइडथिं लिरना होनसै बे साइडथिं लिरनोसै आङो बे साइडथिं लिरबा जोंनिया मा जागोन नायदो नै W दों बे W दों दाजाबबा जोंनिया मा जाखो जोंनिया W मोननै जाबाय नालाय थ' बिनिखाय 2W होबाय प्लास थिक सिमिलारलि Z मोननै दोङो बेखौ मा होखो जोङो 2Z होबाय इक्वल टु बेसेबां जाखो जोंनिया बिथिं 360 डिग्री थ' ओमफ्राय जोंनिया नै बिसोर मोननैनि बेनि बेवहायबो 2 दङ बेवहायबो 2 दङ 2 मोननैनि कमन लाबाय जों कमन लाबाय बेवहाय मा जाखो जोंनिया W प्लास मा जाखो W प्लास Z इक्वल टु बेसेबां जाखो जोंनिया 360 डिग्री थ' ओमफ्राय दा इक्वल टु W प्लास Z इक्वल टु नैबेथ' 360 जाबाय ओमफ्राय गाहाव मा फैखो जोंना गाहाव 2 जाबाय दा नै 360 खौ जुदि 2 जों रानोबा जों बेसेबां मोनगोन 360 खौ 2 जों रानोबा जों बेसेबां मोनगोन 180 डिग्री दा दा W प्लास Z इक्वल टु बेसेबां मोनखो जोङो 180 डिग्री मोनबाय जोङो थ' दा नाय जिहेतु नै W दों नै Z जों 180 दाजाबनानै जिहेतु जोंनिया 180 डिग्री जाबाय अब्ला जोंनिया नै X प्लास Y आबो जोंनिया 180 जागोन अभियासलिया W प्लास Z इक्वल टु 180 अब्ला नै W प्लास Z नि जायगायाव जुदि जों 180 फज'नो हायो अब्ला जोंनिया मा जागोन बियो X प्लास Y आबो जोंनिया मा जाहैगोन 180 डिग्री जाहैगोन फरसानथांमोन थ' दा जों लास्टआव नैखि आं दा नैखिनाखौ खोमोरनानै जों लास्टआव लिरनोसै आङो फरसानथांमोन लास्टआव माबायदि लिरजागोन थ' देयारफर मा लिरखो जोङो X प्लास Y इक्वल टु W प्लास Z इक्वल टु बेसेबां जाहैखो जोंनिया 180 डिग्री बेबायदि जाहैबाय मानोना जोङो नै X प्लास Z नि मानखौ दा बावैसो मोनबाय 180 डिग्री थ' दा नाय मा जाखो जोंनिया बेखिनिया गासैनिबो इक्वल जोंनिया बेसेबां जाहैखो 180 डिग्री जाबाय थ' दा जोंनिया बेबायदि बे मा गायखान्थि इउज खालामना जोङो बेखौ आंखो फाहामनो हागोन थ' देयारफर गायखान्थि 6.2 निफ्राय मोनो जों मोनगोन मा मोनगोन जोङो जों मोनो AOB आ दोंसे हांखो थ' बेबायदि लिरबानो जाबाय दा जोंनिया नाय नों जुदि प्रिभियास क्लासखौ जुदि नायाखैबा एबा जुदि बुजियाखैबा थ' दा बुजिनाय नङा गायखान्थि 6.2 खौ नायबानो जाबाय जों मिन्थिगौ गायखान्थि 6.2 आ मा जोंनिया फरसानदोंमोन जुदि बेबायदिनो जुदि दाजाबगासेया नैबायदि जुदि लिनियार पेयार अफ एंगोलनि माने जोंनिया बेखौ मा होनोमोन जरा हांखोफोरनि दाजाबगासेया जुदि जरा खनाफोरनि दाजाबगासेया जुदि जोंनिया 180 डिग्री जायोबा बेनि सायाव थानाय नैबे जोंनिया AOB आ मोनसे मा जायो हांखो जायो दोंसे थ' बेखिनिखौनो लिरना होबानो जाबाय बेहालासे जोंनिया नैनि उनाव 180 डिग्री उनाव नैखिनाखौ लिरबाय नैखिनाखौ लिरबानो जाबाय नैखिनाखौ जों लिरफिननांला दे एगेन नैबे जोंनिया फार्स्टआवनो लिरखादों थ' जों गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसन सावरायलायनोसै एबार जोंनिया जाबाय कुइसन नाम्बार 5 दा कुइसन नाम्बार 5 आव मा दं नायदों फरायसानथांमोन द' सावगारि 6.17 आव POQ आ दोंसे हांखो नै POQ खौ जोंनिया दोंसे हांखो होनना बुंदों बेनिफ्राय OR रोदाया PQ हांखोनि सायाव दङ आरो नै OR रोदाया PQ नै PQ नि हांखोनि सायाव थोंगोर जानानै दङ माने नैखिना जोंनिया बेसेबां डिग्री जाना दङ 90 डिग्री जानानै दङ अब्ला जुदि नैखिना जुदि 90 डिग्री जायोबा जोंनिया नैखिनाबो मा जागोन जोंनिया नैथिंनिया 90 जाबा बि साइडनियाबो 90 जागोन माने जोंनिया POR आबो जोंनिया 90 जागोन थ' बेनिफ्राय OS आ गुबुन मोनसे दोंसे हांखो OP रोदा आरो OR रोदानि गेजेराव थानाय रोदा माने नै OS आ माने जोंनिया RO आरो PO रोदानि गेजेराव दङ आरोना बे रोदाया दा फोरमान खालामनांगौ जोंनिया ROS इक्वल टु 1/2 QOS माइनास POS थ' दा बेखौ जोङो फोरमान खालामनोसै सिम्पल सलुसन बा फोरमान लिरजागोन जोंनिया गिभेनखौ होना लाग्रोनोसै जोङो गिभेन होनाय दङ गिभेन मा होनाय दङ जोंनिया बेखौ कालार चेन्ज खालामना लानाय आङो गिभेन जोंनिया 90 डिग्री दङ माबाया 90 डिग्री दङ ROP इक्वल टु एंगल POR इक्वल टु बेसेबां डिग्री जोंनिया 90 डिग्री बेखौ नाय अभियासलि जोंनि ROQ आ जुदि 90 डिग्री जायोबा सरि नैबे ROQ सोहा नैबे ROQ नै ROQ नैखिना जुदि 90 डिग्री जायो अभियासलि जोंनिया ROP आबो बा POR आबो जोंनिया 90 डिग्री जाथारगोन मानोना दोंसे हांखोनि सायाव थानायनि खनाफोरनि दाजाबगासेया जोंनिया मा जायो जोंनिया 180 डिग्री जायो थ' अब्ला नैबे 90 नैबे 90 मोननैबो दाजाबना जोंनिया 180 जाबाय
दा बेनि उनाव जोङो फोरमान खालामनांगौखौ लिरजायो फोरमान खालामनांगौ जे होननानै लिरजायो नैबायदि एसे मोजाङै फोरमान खालामनांगौ दि जोंना मा फोरमान खालामनांगौ नैखिनिखौ लिरना होदो फोरमान खालामनो होदों एंगोल ROS इक्वल टू 1/2 एंगल QOS माइनास एंगल POS बेखिनिखौ फोरमान खालामनो होदो जोंनो तो इनिफ्राय दा लिरदो आरोना तो देयारफोर एंगल ROS नि फरायनाय बायदि लिरगोन जोंना फार्स्टआव एंगल ROS लिरबाय तो दा एंगल ROS खौ जों मा खालामनो हायो नाय एंगल ROS खौ जों लिरनो हायो एंगल POR माइनास एंगल POS बेबायदि लिरनो हायो जों मा लिरनो हायो बेखौ लिरनो हायो जोङो एंगल POR माइनास एंगल POS नैखौ मा होजायो आङो 1 नाम्बार होजागोन फर सानदोंमोन तो नैबे जेबो नङा नैबे जोंनिया जास्ट लिरफ्लांदोंसो आं बेखौ सिनखौ तो ओमफ्राय जोंनिया एंगल आरो एगेन ROS लाफिनबाय जोङो एबार नाय जोंनिया नैथिंनि बाहागोखौ लादोंमोन एबार जों लानोसै नाय ROS नैखिनाखौ जों मा खालामबा मोनलायगोन एबार नाय बेखौना खालामबा जों मा मोनगोन QOS निफ्राय नै QOS निफ्राय जोङो जुदि ROQ खौ माइनास खालामबा जों बेखौ मोनगोन तो माबायदि लिरजागोन बेखौ जोङो QOS माइनास मा खालामगोन जोङो ROQ मा खालामगोन ROQ तो दा बेखौ जोङो मा नाम्बार होनसै 2 नाम्बार फर्स्ट टाइम बुजिदोंना ROS जोंना नैबे ROS बे ROS खौ जों माबायदि लिरनो हायो POR नै गासैनिफ्राय P नैनिफ्राय नै POR नै गासैनिफ्राय जोङो जुदि POS नैखिनाखौ माइनास खालामबा जों अभियासलि नैखौ मोनगोन ना तो बेनिखायनो नैखौ लिरबाय नै मोनसेयाव दा इनिफ्राय एगेन नै नाम्बाराव ROS खौनो माबोरै खालामलायखो जोङो नैया QOS माने नैखिनानिफ्राय जोङो जुदि नै 90 डिग्री खिनाखौ माइनास खालामना होबा जोंनिया बेखौनो मोनगोन तो बेनिखायनो मा खालामखो आङो QOS माइनास ROQ दा जों बिसोर मोननैखौ दाजाबनांगोन आरोना तो दा आङो नै जिहेतु नै गोजौनि खिनाखौ जिहेतु जोंनो नांला बेनिखाय आं बेखिनाखौ खोमोरना लानाय जासिगोन फरायसानथामोन नोंथांमोना नट्सआव खाटाव लिरना लाबानो जाबाय जुदि लिरोबा बायदि जोङो 1 + 2 खौ 1 खोदों 2 खोदों प्लास खालामबा जों मा मोनो नायनोसै दा 1 खोदों मा खालामखो आङो +2 खालामबाय दा नै 1 जों 2 प्लास खालामबा जोंना मा जागोन लेफ्ट हेन्ड साइड प्लास खालाम राइट हेन्ड साइड प्लास खालाम दा नै लेफ्ट हेन्ड साइड ROS दङ बेवहायबो ROS दङ प्लास खालामो बेखौ निया बेवहायबो लेफ्ट हेन्ड साइडथिं ROS दङ बेथिंबो लेफ्ट हेन्ड साइडथिं ROS दङ बेनिफ्राय जोङो ROS बिदि दाजाबाय बेनिफ्राय बेथिंनि राइट हेन्ड साइडथिं मा दङ POR माइनास एंगल POS प्लास मा खालामनांगोन PO नैबे S POS फर्स्ट सानदोंमोन नैबे बेनिफ्राय एंगल QOS माइनास एंगल ROQ बिदि जाबाय तो ओमफ्राय दा नोंसोर मोननैखौ दाजाबदो ROS मोननै दाजाबा जोंना एंगल ROS मोननै मोनबाय बेबायदि ओमफ्राय नाय बेवहाय जोंना नै जोंनिया मामोन दानि बावैसो जों मोन्दोंमोन जे नैबायदि मोन्दोंमोन ना बेखौ दानि बावैसो नाय जोंनिया नै खना दं माने ROQ जों इनिफ्राय माने नै खनाजों इनिफ्राय बे खनाजों जोंनिया समान बिथिंनि खना बिथिंबो 90 बिथिंबो 90 अब्ला जोंना नाय नैबे नाय POR नैबे बेसेबां दङ जोंनिया POR दङना बेवहाय बेनिफ्राय ROQ नाय नैबे ROQ ना फर्स्ट सानथामोन नैबे ROQ दा नाय जिहेतु बिसोर मोननै खनाया बिबो 90 बिबो 90 अब्ला जोंनिया नैबे प्लास दं बे माइनास दं बिसोर मोननैखौ मा खालामनो हायो जों डाइरेक्टनो मा खालामनो हागोन बेबायदि मा खालामनो हागोन दाननो हागोन मानो दाननो हागोन जोङो जिहेतु जोंनिया बेबो 90 बेबो 90 बेखौ जोङो फार्स्टआवनो लिरखादोंमोन आरोना जिहेतु जोंनिया लिरजायो आरोना बेनि नैनि उनथिंहाय बेनि उनथिं नैबायदि लिरना होबानो नैखौ आं नैथिं लिरना होनसै बेनि उनथिं मा लिरबि जिहेतु एंगल POR इक्वल टू एंगल ROQ बेबायदि लिरना होबानो जाबाय जिहेतु मा लिरबि जिहेतु एंगल POR जों ROQ जों समान आरो समान माने बेसेबां डिग्री जादों जोंनिया 90 डिग्री होनना लिरबानो जाबाय तो दा जों एगेन कालार चेन्ज खालामना लाबाय जोंनिया तो अब्ला जोंनिया मा थाखो QOS खौ सिगाङाव लिरग्रोनोसै आङो एंगल QOS खौ लिरबाय ओमफ्राय माइनास मा लिरखो आङो POS तो स' इमप्लाइज डेट जुदि जोंनिया नैयाव जुदि ROS खौ लाखिबा बिथिं मा जागोन जोंनिया 2 खौ लांबा बिथिं जायो जोंनिया 1/2 QOS माइनास एंगल POS दा जोंनिया बेनो जाबाय एन्सारा तो दा लास्टआव फोरमान जाबाय होनना लिरना होदो आरोना जोंनिया मा जाखो फोरमान जाबाय
फोरमान जाबाय ना फर सानदोंमोन फोरमान जाबाय अबभियासलि निया जोंनिया ROS नैथिं ROS थाबाय इनिफ्राय हाफा नैबे हाफ थाबाय हाफा मानो जाखो नै 2 खौ बिथिं लांबा हाफ जायैगोन हाफ सानदोंमोन बिनिफ्राय QOS आ नैया QOS बिनिफ्राय नैया बे POS आ नैबे POS थ' जादों गोबाव खालामालासिनो नेक्स्ट कुइसन सावरायलायनोसै इबारना जाबाय नोंनिया 6.1 नि नैबे जोंनिया लास्ट कुइसन जागोन आरो जों जुदि बेखौ जोबोबानो जोङो एगेन जोङो 6.3 खौ जोङो सरि 6.2 खौ जों सावरायगोन आरो बेनि बे 6.2 खौ सावरायनायनि आगोलावनो बेनि सिगाङाव जोंनिया जा गायखान्थि एबा थार बुंथिफोर दङ बिनि मोनसे पार्ट जोङो लाबोनाय जाबोगोन दा जों 6 नम्बर कुइसनखौ जों गोबाव खालामालासिनो नायदोसै दा मा दङ बेयाव होनाय दंदि XYZ आ जोंना 60 डिग्री 64 डिग्री थ' जोंना XYZ नि मोनसे हांखो आखिना लाग्रोनांगोन फार्स्ट अफ अल जोंना XYZ खौ आखिग्रोनोसै नैथिं आङो खनाथिं नैथिं आखिनोसै आं नैथिं नायदो दा जों हमना ला सापज नैबे हमना ला नैबे हमना ला नैखि X होबाय नैखि Y होबाय नैथिं मा खाङो नैथिं होबाय Z मा खाङो XYZ बेनिफ्राय नैबे बेसेबां डिग्री होनदों नैबे जोंनिया बेसेबां डिग्री 64 डिग्री लाबाय आं थ' बेनिफ्राय XY खौ P बिन्दुसिम फोलावनाय जाबाय माने XY खौ नै जा XY दङ बेखौ जोंनिया नै Y निफ्राय नैथिं फैयै नै P बिन्दुसिम फोलावबाय आरोना बेखौ XY हांखोखौ दा बेनिफ्राय होनाय खौरांखौ लानानै मोनसे सावगारि आखि दा बेखिनि सावगारिया जाबाय बेनो जाबाय बेनिफ्राय आरो जुदि YQ रोदाया माने YQ नि सायाव मोनसे Y नि सायाव मोनसे YQ रोदा बोनो होदोंथिं नैबे जाबाय जोंनिया मा रोदा YQ रोदा थ' बेनिफ्राय बे YQ रोदाया जोंनिया ZYP खौ माने नै ZYP नैखिना ZYP खौ जोंनिया मा होनदों खावनै खालामो माने समानै बाहागो खालामो माने जोंनिया मा जागोन नैखिना दों बेखिनाजों जोंना समान खावनै खालामबायना बेखिना खावसे समान जायो आरोना दा जोंखौ मा खालामनो होदों XYQ आरो बिखुं खना QYP खौ दिहुन दा जों माखौ दिहुननांगौ निया XYQ खौ दिहुननांगोन आरो बिखुं खना QYP माने नैखिना नै उननिखिना जागोन आरोना थ' दा जोङो बेखौ गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै सलुसन होनानै दा सलुसन लिरनाय जाबाय थ' दा बांद्राय लिरना होले आं डाइरेक्ट लिरनोसै गिभेन होनाय थानायखौ डाइरेक्ट लिरनोसै आरोना नोंथांमोना जुदि लिरोबा मोजाङै लिरनो हागोन कुइसनखौ नायनानै XYZ इकुवेल बेसेबां 64 डिग्री इनिफ्राय जोंनिया इसोर मोननैया समान जागोन ना जोंनिया माजों समान जागोन PYQ इकुवेल टु ZYQ मानो समान जागोन ना मा लिरगोन बिसोर मोननैया मानो समान जागोन मानोना YQ रोदाया मानोना लिरोबा मा जागोन YQ मानोना YQ रोदाया नैबे YQ आ मानोना YQ रोदाया नैया ZYP खौ खावनै खालामो माखौ ZYP खौ खावनै खालामो बेबायदि लिरजागोन आरोना खावनै खालामबा जोंनिया नै खावसेदों बे खावसेदों समान जाबाय आरोना समानै खावनै खालामो जिहेतु थ' ओमफ्राय जोंनिया बेखिनियासो क्लियार जाबायना बेनि उनाव जोंनिया नायदो दा नैखिना नै PYZ आ जिहेतु PYX आ जिहेतु जोंनिया मोनसे मा हांखो जाना दङ अब्ला जोंनिया नैखिना गोजौनि मोनथाम खनाखौ जों दाजाबना जोंनिया बेसेबां मोनो 180 डिग्री मोनगोन थ' दा देयारफर जोंना बेखिनिखौ दाजाबबा जोंनिया मा मोनगोन एंगोल नैबे PYQ प्लास एंगोल ZYQ ओमफ्राय प्लास आरो मोनसेया मा दङ एंगोल ZYX बा XYZ इकुवेल टु बेसेबां डिग्री 180 डिग्री नंगौना फर सानदोंमोन माने नैखिना खना बेखिना खना जोंना लोगो नांनानै बेसेबां डिग्री जायो 180 डिग्री जायो दा 180 डिग्री जाबाय थ' दा बेनिफ्राय जोंनिया नै PYQ खौ दा PYQ जोंना जों जोंना ZYQ आ जिहेतु समान नै PYQ नि जायगायाव आं मा लिरनो हायो फर सानदोंमोन ZYQ लिरनो हायो थ' प्लास ZYQ खौ जाबाय बिनिफ्राय मा जास्ट जोङो नै PYQ नि जायगायाव जोङो ZYQ खौ जों फज'नाय जाबाय थ' ओमफ्राय जोंना नै ZYX नाय स' आं नैखौ मिस्टेक खालामदों ZYX नि जायगायाव जोङो डाइरेक्ट मानखौ फज'नोसै निया ZYX बा XYZ एखे आरोना उल्था जादों आं लिरनाया एक्सआ सिगाङाव जानांगौमोन नैबायदि लिरोबा जोंनिया खिन्थु जेबो अरजाया जोंनिया उल्था लिरजागोन ZYX आरो ZYX बा XYZ एखेयानो आरोना दा नैनि जायगायाव जों बेसेबां लिरजागोन 64 डिग्री लिरबाय बिनिफ्राय इथिं 180 थाबाय थ' ओमफ्राय जोंनिया बिसोर मोननैखौ दाजाबदों जिहेतु जों मोननै समान जिहेतु बेखौ मा लिरगोन आङो ओंखायनो एंगोल ZYQ इकुवेल टु 180 डिग्री माइनास बिथिं जोंनिया बेसेबां मोनखो 64 मोनहैबाय थ' ओमफ्राय
ZYQ equal to 180 निफ्राय जोंनिया जुदि 64 माइनास खालामबा जोंनो 10 निफ्राय 4 थांबा बेसेबां थांगोन बे 6 थागोन बेनिफ्राय नैबे 7 जाहैबायना 7 निफ्राय 1 6 थांबा 1 ओमफ्राय नैबे 1 थ' बा 116 ओमफ्राय गाहाव मा थांगोन 2 दा जुदि 116 खौ 2 जों रानबा बेसेबां 2 सानजा 5 10 ओमफ्राय 8 बेसेबां मोनगोन जोङो दा जोंना ZYQ नि मानखौ जों बेसेबां मोनगोन 58 डिग्री माने ZYQ नि माना जोंनिया बेसेबां जाखो 58 डिग्री बेखौ आं लिरना होखानोसै बेवहाय नोंथांमोननो ZYQ नैबे ZYQ नैनि माना बेसेबां डिग्री मानखोन नैनि माना जोंनिया बेसेबां मोनखो 58 डिग्री दानाय नैनि माना जुदि 58 डिग्री जाबा नै खनानि माना 58 डिग्री जाबा जोंनिया नै खनानि मानाबो जोंनिया बेसेबां जागोन बे खनानि मानाबो जोंनिया जागोन 58 डिग्री मानो 58 डिग्री जागोन फर सानथांमोननिया अभियासलि जोंनिया बिसोर मोननाया मा जोंनिया बे खनाजों समान गतिके नैबेबो जोंनिया बेसेबां जागोन 58 डिग्री जागोन थ' नायदो थ' देयारफर लास्ट टुलनिखौ लिरलाय नैनि उनावहाय बेखौ लिरलाय थ' देयारफर एंगल PYQ सरि नैबे PYQ इक्वल टू एंगल QYZ इक्वल टू बेसेबां डिग्री 58 डिग्री माने जोंनिया बिसोर मोननाया नै दों आरो बे खनादों समान जाबाय थ' जोंनिया जिहेतु नैनि जोंनिया QYP खौ जुदि जोंनिया दिहुनो होबा नैबे एन्सार जागौमोन 58 डिग्री नैबे 580 नङा हा नैबे फर्स्ट थांमोन बे मा जोंनिया 58 डिग्रीसो दा जोंनिया जुदि अनलि जुदि QYP खौ दिहुनोबा जोंनि एन्सारा बेनो जागौमोन आरोना 58आनो बा जोंना जिहेतु बिखुं खना दोङो बेनिखाय जोंनिया 360 निफ्राय बेखिना खनाखौ दानख'नांगोन बे आगोलनि कुइसन बायदि आरोना 6.1 नि 1 नाम्बारनि कुइसन बायदि स देयारफर बिखुं खना एंगल QYP इक्वल टू 360 माइनास एंगल QYP so equal to 360 minus QYP निया QYP बेसेबां 58 डिग्री तो नैबे बेसेबां जाखो 58 डिग्री तो दा माइनास खालामबा 10 निफ्राय 8 थांबा 2 इनिफ्राय 5 निफ्राय 5 थांबा 0 इनिफ्राय मा 3 तो 302 डिग्री तो आंनिया बेवहाय मोनसे दिहुननो थालांदोंमोन तो जों एगेन बेखौ खालामसै दा दिहुननो थालांनाया जुदि जोंनिया माबाया दिहुननो थालांदोंमोन XYQ नि माना नैबे XYQ नि माना तो दा XYQ नि माना सिम्पल आरोना दा XYQ आ जोंनिया माजों लोगो नांना जादों जोंनिया नैसोर मोननै खनाया तो देयारफर लिरजागोन जोङो देयारफर एंगल XYQ नि मानखौ दिहुननो थाङोबा जोंनिया मा जागोन एंगल QYZ प्लस एंगल ZYX तो दा QYZ नि माना जोंनिया मोनबाय 58 डिग्री बेनिफ्राय प्लस ZYX आ जोंनिया होखानाय दङ 64 डिग्री तो इक्वल टू 84 दों नाजाबा 12 5 11 11 जों 1 जों 12 दा जोङो नै XYQ आ जोंनि माना बेसेबां मोनगोन 122 डिग्री आरो जोंनिया QYZ नि मानखौ जोंनिया 302 मोनखाबाय बेखौ अलरेडि दानि बावैसो दिहुनखाना होबाय आङो भिडिअनि गेजेरजों बेखिना मोनथाम कुइसनखौनो सावरायनाय जाबाय तो नेक्स्ट भिडिअ जोङो 6.2 खौ सावरायनायनि आगोलावनो जा जोंनिया थिउराम दङ बाथार बुंथि दङ बाय गायखान्थि दङ बेखौ सावरायगोन तो नोंथांमोना जोंनि बे गोरलै सलुसन चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ जुदि नायनानै एसेबाबो हेल्प मोनदोंबा बा मोजां मोनदोंबा बा बुजिनाय बायदि मोनदोंबा जेसेबां फरायसा दङ बिथांमोननो शेयार खालामनायनि लोगोसे लाइक होनो बावनो नाङा तो गोजोन्थों फरायसा नोंथांमोन बाय बाय